Hello friends, Bodo by Bodo Job Info YouTube channel official site of fैखाबाय RRB official notice आरो लोगोसे एप्लाइ खालामनाय process भिडिअ लाना फैबाय दा बेखायनो लिंकआव थुबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना डाइरेक्ट चेक खालामनो हागोन बेबायदि पेजआव फैनो हागोन आरो बेयाव फैनाय लोगो लोगो official noticeबो नोंथांमोना नायनो हागोन मानोना लास्ट डेट बारायबाय दा जों एप्लाइ खालामसै बेखायनो एप्लाइ अपसनाव क्लिक खालामबाय आरो जों क्रिएट एन एकाउन्टआ बेयाव क्लिक खालामनांगौ आरो सिगांनि आईडी दंखायोबा लगिन खालामजागोन दा जोंहा गैया बेखायनो जों क्लिक खालामबाय ओके थुदो देन ओके क्लिक खालामबाय बेनिफ्राय फार्स्टआव मोनदों नेशनेलिटी नोंथांमोना बेयाव इन्डियानखौ सेलेक्ट खालामनांगोन स' बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बक्सआव जि दङ गासैबो नोंथांमोना फिल आप खालामनांगोन ओके दा जों इन्डिया सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय नोंथांमोननि नामखौ नांगोन बेयाव नामा ओरैबायदि नांगोन मेट्रिक सार्टिफिकेटआव जेरै दं बेजों गोरोबनांगोन आरो ओके स' बेखायनो फुल नेम बेनिफ्राय रिटाइप खालामनांगोन बेखौबो एन्ड बेखौ न' होदो चेन्ज खालामाखै दा नोंथांमोना बेखौ न' होबानो जाबाय एन्ड बार्थडेखौ केलेन्डाराव थुदो अब्लानो फैगोन दा बेयाव सेलेक्ट खालामनांगोन नोंथांमोना 2016 18 जि दङ बेयाव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय मान्थखौबो नोंथांमोना होदो बे जाबाय भिडिअ रेजिस्टार प्रसेस बेनिफ्राय रेजिस्टार जाबासो आईडी मोनगोन आरो आईडी मोननानै लगिन खालामनानै नोंथांमोना एप्लाइ प्रसेसआव थांनांगोन दा बेजों क्लियार जाबाय देन बेनिफ्राय नेक्स्टआव थांसै बेनो जाबाय नोंथांमोननि बेनो जाबाय जेन्डारखौ सेलेक्ट खालामनांगोन नोंथांमोना ओके दा जोङो जेन्डारखौ सेलेक्ट खालामबाय नेक्स्टआव नोंथांमोननि फादार्स नेम मादार्स नेमखौ सेलेक्ट खालामनांगोन लिरनांगोन देन बेनिफ्राय आदार भेरिफाइ खालामनांगोन नोंनाव मेसेज थांगोन ओटिपिखौ होनांगोन ओके थिग बेबादिनो मेलखौबो नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौबो होनानै नोंथांमोना जेनेरेट थुनांगोन अब्ला ओटिपि थांगोन अब्लाथाय नोंथांमोना साक्सेस जागोन आरो दा बे जाबाय स' बेनिफ्राय लास्टआव नोंथांमोना पासवर्ड क्रिएट खालामनांगोन बेनो जाबाय फार्स्टआव नोंनि नाम केपिटेल होदो बेनिफ्राय नोंनि नामखौ होनानै नोंथांमोना मा खालामनांगोन 1 2 3 हेशटेगबो नोंथांमोना होनो हागोन दा बेनिफ्राय जोंहा प्रिभिउआव क्लिक खालामनांगोन अब्ला नोंथांमोननिया डिटेल्सआ बेबायदि शो जागोन आरो गासैबो नोंथांमोना खनसे चेक खालाम स' दानिया जोङो टिक मार्क होदो बेनिफ्राय जों क्रिएट एन एकाउन्टआव क्लिक खालामदो होमबानो बियो रेजिस्टार जासिगोन प्रसिडआव क्लिक खालामदो आरो प्रसिडआव क्लिक खालामबा नोंथांमोनाव मेलाव थांसिगोन आईडीआ बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो जाय फन नाम्बारा रेजिस्टार दंमोन बेखौ होनानै बेनिफ्राय पासवर्डखौ होनानै नोंथांमोना खेबसाखौ होनानै लगइन खालामबानो एप्लाइ प्रसेसआव थांनो हासिगोन स' दानिया जों आईडी मोनबाय लगइन खालामनाय लोगो लोगो बेबादि पेजआ अपेन जागोन दानिया जों मा खालामनांगोन जोंहा अनलाइन एप्लिकेसन मोनदों बेयाव क्लिक खालामबा जोंहा नेक्स्ट पेजआव थांनो हायो स' बेखायनो जोङो नेक्स्ट पेजआव थांनो थाखाय जों अनलाइन एप्लिकेसना बेयाव क्लिक खालामनांगोन अके दा बेयाव गोबांथार गाइडलाइन्स दङ जों बेयाव क्लिक खालामबाय स' दानिया मोनथाम पस्टआ दायो कारेन्टलि एप्लाइ सोलिगासिनो दङ बेनो जाबाय NTPC ग्रेजुवेट आन्डार ग्रेजुवेट बेनिफ्राय टेकनिशियान दङ दा नोंथांमोननि लास्ट डेटआ टेकनिशियाना जाबाय 16 अक्ट'बर बे जाबाय ITI फोरनि देन बेनिफ्राय NTPC जाबाय ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट दा आन्डार ग्रेजुवेटआ 27 अक्ट'बरसिम दङ लास्ट डेटआ बारायबाय आरो लोगोसे डिग्रि पासफोरनिया जाहैबाय नोंथांमोननिया बेनो जाबाय जोंहा 20 अक्ट'बरसिम दङ दा जोंहा जनखौ सेलेक्ट खालामनांगोन बेखायनो गुवाहाटीआव नोंथांमोना सेलेक्ट खालामनासो बक्सआव टिक मार्क होनांगोन दा बेखायनो जोङो बेयाव बासिबाय गुवाहाटीखौ जों होबाय बेनिफ्राय टिक मार्क खालामनानै जोंहा नेक्स्ट प्रसेसआव थांनो हागोन दा बेखायनो जों नेक्स्टआव थुबाय आरो थुनाय लोगो लोगो बेबादि पेज जायगायाव उनाव फैसिगोन आरो जेब्ला नोंथाङा रेजिस्टार खालामदोंमोन ना बेयाव गासैबो डिटेल्सआ नोंनिया थाखाजोबगोन आरो अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो स' दानिया जोंहा माखासे डाटाखौ सोबावनांगोन जेरै मेरिट आनमेरिट बेनिफ्राय नोंथांमोननि ST SC जि दङ दा बेखायनो कमिउनिटियाव फैदो बेनिफ्राय जोंहा ST आव जों सेलेक्ट खालामनांगोन अके दा नोंथांमोना ST आव सेलेक्ट खालामनांगोन मानोना बे ST बिथाया डाइरेक्ट ST थागोन मानोना अल इन्डिया भेकेन्सि नालाय बाट गुवाहाटी ज'ना एक्सट्रा जायो स' बेनिफ्राय जोङो नेमाब्ला ट्राइबआव मा खालामनांगोन बड' कसारि नोंथांमोना बेयाव लिरना होनांगोन अके थ' मानोना गोबांथार कसारि थायो बेखायनो जोंना जाबाय ट्राइबआ बर' स' बेखायनो बड' कसारि नोंथांमोना बेयाव टाइप खालामना होदो दा बे जाबाय दानिया जोंहा ST सार्टिफिकेट नाम्बार थायोना बेखौ सिरियल नाम्बारा नोंथांमोना टाइप खालामनांगोन देन बेनिफ्राय बबे सोर माने बेखौ इसु खालामदोंमोन नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नोंथांमोननियाव सोरनाबा नोंथांमोना तहसिलदार थागोन सोरनाबा साब डिभिजनेल अफिसार थागोन दा जों बेयाव सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय आसाम सेलेक्ट खालामबाय डेट अफ इस्यु खालामबाय बेनिफ्राय ट्राइबेल नोंथांमोना फ्रियाव थांनो गोसो दङबा ट्रेन गाखोनो हागोन येस होबानो जाबाय बेखौहाय स' बेनिफ्राय नियारेस्ट नोंथांमोननि रेलवे स्टेसन नामखौहाय बेयाव नोंथांमोना टाइप खालामना होदो अके स' बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेटआ बेखौ आपल'ड खालामनांगोन अनलि PDFल' बेयाव जागोन अके PDF खालामनानैसो नोंथांमोना 500 KBसिम बेयाव आपल'ड खालामनो हागोन स' दानिया नोंथांमोना मेरिट आनमेरिटखौ बेयाव सेलेक्ट खालामदो बक्सआव अके देन जों सेलेक्ट खालामबाय स' बेनिफ्राय रिलिजनाव नोंथांमोना खनसे सेलेक्ट खालामदो गावनिखौ होदो बेनिफ्राय मादार टांखौ नोंथांमोना बर'खौ होबानो जाबाय स' दानिया जोङो मिडियाम एग्जामखौ जों माजों लिरगोन दा नोंथांमोना माजों कम्फर्टेबल बेखौ होबानो जाबाय दा इंलिश बा इंलिशखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय पार्मानेन्ट भिजिबोला जाहैबाय नोंथांमोना बेखौ जास्ट टाइप खालामनो हागोन मल अन पेज होनानै नोंथांमोना जास्ट बेबायदि होनो हागोन आरो बे नोंनि बाथ्रा जेराव दं बेखौ होबानो जाबाय जेराव गोजा नाम्बार दङ बे कम्पालसरि फिलआप खालामथारनांगोन बाखि स्किप खालामनो हागोन दा बे गासैबो क्लियार जाबाय दा जों फैबाय एड्रेसआव दा जों स्टेटखौ सेलेक्ट खालामदो आसाम होबाय अके देन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो नोंथांमोना गावनिखौ होबानो जाबाय स' बेनिफ्राय नोंथांमोना एड्रेस दङ स' एड्रेसा ओरैबायदि प्रेजेन्ट आरो पार्मानेन्ट दङ
दा बेखौ मोजाङै फिलआप खालामदो बेनिफ्राय टिक मार्क होबानो मोननैबो सेम जागोन आरो बेनिफ्राय सेभ होदो बेनिफ्राय नेक्स्टआव नोंथांमोना थांनो हागोन दा जों नेक्स्ट होबाय नेक्स्ट होनाय लोगो लोगो बेबादि फर्मेटआ फैबावबाय बेनिफ्राय एक्स सार्भिसमेन बेखौहाय नो होदो बेनिफ्राय फिजिकेल डिसेबिलिटि दङबा येस गैयाबा नोंथांमोना बेखौ नो होदो देन बेनिफ्राय नोंथांमोना बेखौबो येस आरो नो होदो सिलेक्ट खालामनानै स' बेनिफ्राय नोंथांमोना बेखौबो नो होबावदो आरो लोगोसे नोंथांमोना बेखौबो नो होदो दा बे गासैबो जाबाय बेनिफ्राय प्रिभियास माबाफोर मावदोंमोन नामा मावाखैबा नट एप्लिकेबोलाव होदो जुदि मावदोंबा मावदोंसै लिरना होबानो जाबाय दानिया फैबाय एकाउन्ट डिटेल्स मानोना 250 पेमेन्ट खालामनांगोन बेखायनो जाय एकाउन्ट नामा नोंनि नाम दङ बेखौ होबानो जाबाय मानोना नोंनियाव रिफान्ड जागोन नालाय बेखौ गासैबो फिल खालामदो अके अब्लाथाय नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव एग्जामाव एटेन्ड जाबाथाय 250 खौ मोनफिन स' दानिया फैबाय क्वालिफिकेसनाव फैबाय नोंथांमोननिया नेक्स्टआव होनाय लोगो लोगो नेक्स्टआव होनाय लोगो लोगो पेजआ अपेन जाबाय दा बाथ्रा जाबाय बे पस्टआ NTPC बेखायनो बे खालामदों ग्रेजुवेट लेभेलाव दा फार्स्टआव जों मेट्रिकखौ होथारनांगोन बेखायनो मेट्रिकखौ बबे स्टेटनिफ्राय पास जादों जों सेलेक्ट खालामनांगोन दा जों आसामखौ होबाय बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौ होदो दा जों होबाय नोंथांमोनाबो गाव गावनिखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बर्डआ जाहैबाय 7 दा बेयाव गाव गावनि बर्डखौ होनांगोन नोंथांमोना 10 पासनिखौ बेनिफ्राय 10 पास रिजाल्टआ माब्ला होदोंमोन डेटआ बेखौ सेलेक्ट खालामनांगोन केलेन्डाराव क्लिक खालामनानै आरो लोगोसे नोंथांमोना एडआव थुनाय लोगो लोगो बक्सआ माने गोदान फैगोन आरो मानो होनोबा डिग्रिनि जागोन नालाय बेखायनो एडआव थुनांगोन दा रल नाम्बारखौ नोंथांमोना होदो फिलआप खालामदो बेनिफ्राय नोंथांमोना मार्कशिटखौहाय आपल'ड खालामथारनांगोन अके होमबासो बेयाव जागोन आरो दा जोङो एड खालामदो एडआव थुनाय लोगो लोगो डिग्रिनि डाटाखौ जों सोनो हासिगोन नालाय बेखायनो जों बेयाव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय डिसिप्लिना जाहैबाय नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामबावदो डाइरेक्ट फैखागोन स्ट्रिमा आर्ट्स बा आर्ट्स साइन्स कमार्स बा कमार्स होदो स्टेटखौ सेलेक्ट खालामदो नोंथांमोना अके बेखौ रोंखासिगोन नोंथांमोना देन बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय कलेज बा इउनिभारसिटिखौ लिरदो बेनिफ्राय बेनि रिजाल्ट डेटखौबो नोंथांमोना होनांगोन बेनिफ्राय मोनसे बाथ्रा दङ नोंथांमोना टाइपिं खालामनो रोंगोन ना रोङा बेखौ सोंदो स' बेखौ नोंथांमोना येस होबानो जाबाय अके दा जोङो नेक्स्टआव क्लिक खालामदो नेक्स्टआव थांसै आरो थांनाय लोगो लोगो अपसना गोबां फैसिगोनलाय बेनो जाबाय जोंहा मोननैबो थांबाय 10 पासनि बेनिफ्राय डिग्रिनि एचएस नांलाया बेयाव मानो होनोबा जोङो डिग्रि खालामदों नालाय जुदि आन्डार ग्रेजुवेट खालामबा नोंथांमोना एचएसनिखौ नांगौमोन आरो अके स' बेखायनो बेखौ सेलेक्ट खालामदो दा फट' आरो साइनल'सो नोंथांमोननि लास्ट प्रसेस फैबाय दा बे फट'आ नोंथांमोननिया 30निफ्राय 70 किबिसिम आपल'ड खालामनो हागोन अके बेखौ नोंथांमोना गोरोबहोनानै साइजखौ खालामबानो जाबाय JPG फर्मेटआ बेयाव एक्सेप्ट जागोन आरो देन बेनिफ्राय साइनखौबो जों नायनांगोन दा बे साइना जाबाय नोंथांमोना 30निफ्राय 70 किबिसिम नोंथांमोना बेयाव चान्सखौ मोनगोन एबा नोंथांमोना आपल'ड खालामनो हागोन आरो स' बेखायनो गासैबो नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै बेखौ आपल'ड खालामबानो जासिगोन दा जोंहा फट'खौ आपल'ड खालामखांनायनि उनाव दा ओरैबायदि अप्सन फैसिगोन नोंथांमोना पस्ट प्रेफारेन्सनि सायाव फैबाय आरो नोङो मा पस्टआव खालामगोन अके दा बेनो जाबाय जोंहा पस्टआ ओरैबायदि दङ गोबांथार अप्सन दङ गासै मोनबा दङ आरो अके बे पस्टआव माने डिग्रि लेभेलाव मोनबा बेनिफ्राय आन्डार ग्रेजुवेटआव मोनब्रै दङ दा जों बबेखौ होनो गोसो दङ प्लास 1आव थुनाय लोगो लोगो प्रेफारेन्स 1आव फैगोन आरो नोंथांमोना जेराव गोसो दङ जास्ट एग्जाम्पल जोङो मोनसे सुपारभाइजार पस्टआव बे प्लासआव थुनाय लोगो लोगो प्रेफारेन्स 1 फैबाय थिग बेबादिनो जेराव गोसो दङ नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामना लादो गासैबो थुबा गासैबो बेयाव सेलेक्ट खालामजोबनो हागोन दा जों गासैबो पस्टखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय गाहायाव माखासे अप्सन दङ नोंथांमोना डिक्लेरेसनखौ होनांगोन आरो अके बेखायनो नोंथांमोना बेयाव टिक मार्क होबानो जाबाय देन बेनिफ्राय आइ एम नट कारेन्टलि बेखौबो नोंथांमोना बेखौबो टिक मार्क थाखाबाय बेनिफ्राय आइ हेभ नट आन्डारगन बेबायदि बेखौबो नोंथांमोना टिक मार्क होदो बेनिफ्राय गासैखौबो होजोबनांगोन नोंथांमोना अके देन बेनिफ्राय प्लेस दङ बे प्लेसखौ नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ होबानो जाबाय जेराव नों थायो बेखौ होबानो जाबाय देन बेनिफ्राय जों बेयाव टाइप खालामबाय मेनुवेलि उदालगुरि हिसाबै उदालगुरि होबाय स' बेनिफ्राय प्रिभिउ एप्लिकेसन दङ बेयाव नोंथांमोना एबा सेभबो खालामनो हागोन जास्ट प्रिभिउ होयोबा गासैबो फर्मेटआ नोंना बेबायदि श' जागोन आरो जे नोंथाङा मा फिलआप खालामखो दा गासैबो अके जादोंबा नोंथांमोना गाहायाव अप्सन मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोना साबमिट खालामनाय आरो साबमिट खालामबा मोजां नायग्रो गासैबो डिटेल्सआ क्लियारबासो साबमिट खालाम नङाबा इडिट खालामनाय प्रब्लेम जायो दा जों गासैबो नायबाय अके दङ देन बेनिफ्राय जोंहा आइ हेभआव जोङो क्लिक खालामनांगोन मानोना जोङो फाइनाल साबमिटआव थांगासिनो दङ स' बेखायनो बेयाव जों क्लिक खालामबाय बेनिफ्राय साबमिटआव क्लिक खालामदो आरो फिन खनसेबाव साबमिट खालामबावदो अके देन जों साबमिट खालामबाय आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना पेमेन्ट दानाय अप्सनाव थांनो हासिगोन आरो बेनो जाबाय नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगोन 250 दा बे पेमेन्ट दानोबा नोंथांमोना एटिएमजों दाननो हागोन एबा नेट बेंकिंजों दाननो हागोन एबा QR क'डजोंबो नोंथांमोना दाननो हागोन बेखायनो पे उइथआव नोंथांमोना क्लिक खालामबा दा अप्सना फैसिगोन जेराव गोसो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामदो ग्रेजुवेट आरो आन्डार ग्रेजुवेट जेरावनोखि खालामनो गोसो दङ NTPC आव मोजां साख्रि नोंथांमोना पेमेन्ट दानाय अप्सन फैबाय फनपे दङ QR क'डजों बा UPI आइडिजोंहाय नोंथांमोना दाननो हागोन दा आं बेयाव फाइनाल साबमिट खालामला मानोना आं बेयाव पेमेन्टखौ खालामा आरो लोगोसे एप्लाइखौ खालामासै दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट